जमदुवाराव जि UPPLनि मोनसे सुबुं गौमा जादों, बोसोरसालिया जथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामखौ हाजार हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान, बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों। मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेकसनाव, नाथाय माने এইबारनि जे सुबुं गौमा बेखौ नायनानै नुयो जे 2025आव UPPLआ जमदुवार समस्थिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन, बे रोखा। सार, जोङो नुनो मोनदों जे खाम्फा बरगयारिया BPF दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआवहाय हाबनायनि खोथा ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दं। नुदों आङो ससियेल मिडिया, निउस मिडिया बाहाय नुदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया, सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार। नाथाय आं मोनसेल' खावलायनाया मा, खायफा सुबुंफ्रा, माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातियताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों, नेतृत्व होबोदों, बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन, आं बेखौल' खावलायनो लुबैयो। नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों, दाबो थाङाखै, आं बुंनो हाया थांगोन होननानै। नाथाय बहा बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों, आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया। बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोनजों लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातियताबादि आन्दलननि हिस्ट्रि, बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा।